नै मुलुगनां आबहावा सान गसाइगाव मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लानानै गसाइगाव जिल्ला इउपिपिएल आइजो आफादनि आबहावा रैखाथि आरो बिफां गायनायनि सायाव सांग्रां हाबाफारि। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि रायजो देहा फाहामसालियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल आइजो आफादनि बानजायनायाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै आबहावा रैखाथि आरो बिफां गायनायनि सायाव सांग्रांथि हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दिनै आबहावा सानखौ नोजोर बोनानै 500 बिफां फुलि गायनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल आइजो आफादनि आफादगिरि भानु नार्जारिजों लोगोसे गोबां दोलोनि मावथि आरो TCLCCनि लेङाइ आफादगिरि निथुन बसुमतारी आरो जारागुरि जौसिन फरायसालिनि गोरायुं हाकिम थरफदार आरो ओनसोलनि गागि आरो गोबां रायजोफोरा बाहागो लाफैदों। मोननि चेनेलजों आङो डिस्ट्रिक्ट वुमेन विंस गसाइगाव नि जानानै दिनै बे रायजो राजाखौ लानानै दिनै जोंनि वुमेन्स टीमफोरखौ लानानै जोङो दिनै बे 5 जुन इनभाइरनमेन्ट डेखौ जोङो दिनैहाय बाहाय जारागुरि डिस्पेन्सारियाव जोङो लानाय जादों आरो जोङो बेखौनो बे हाबाफारिजों जोङो मिथिहोनो लुगैयो जे बुहुमावहाय जोङो बिफांफोरखौ बहुद सेभ खालामनांगौ। मानो होनबा बिफाङासो जोंनो अक्सिजेननि दरकार। मानो होनबा दानि बे गरम बोथोराव जोङो उइदाउट प्लेन्ट वी कैन नट सेभ आवर लाइफ। जोङो बेखौनो बे नोंथांमोननि चेनेलजों जोङो फोरमायबाय। बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना फांबेसे बिफां गायनो हागोन? बे हाबाफारियाव जोङो खमैबाबो 500टाखौ जोङो गायबाय, जाहाथे बेजों जोंनि इयुन जोलै नेक्स्ट जेनेरेशना जाहाथे फ्रेश एयारखौ जानो हायो आरो जोङो जाहाथे वर्ल्डखौहाय बे ग्लबेल वार्मिंनिफ्राय जोङो सेभ खालामनो हायो। जोंजोंहाय जोंखौ हेफाजाब होनाया जोंनि मानगोनां जोंनि जारागुरि हायार सेकेन्डारिनि हाकिम तालुकदार सार आरो लोगोसे जोंनि बे डिस्पेन्सारिनि एसि डेका सार डक्टर आरो लोगोसे जोंनिनो बे जमदुवार समस्तिनिनो भाइस चेयारमेन TCLC सार आरो जोंनो लोगोआव दंबावो जोंनि वुमेन विंसनि सेन्ट्रेल जेनेरेल सेक्रेटारि मुर्शिदा बायदेव आरो लोगोसे जोंनि सुमेला बायदेव बेबो सेन्ट्रेलनिनो आरो लोगोसे जोंनि चेयारमेन आरो लोगोसे जोंनि इन्टेलेक्सुयेल जारागुरिनि रिटायार्ड पार्सन बिसोरबो जोंखौ हेफाजाब होदों आरो गोबां लकेल जोंनि मानगोनां मानाव बिदा बिफा जानाय गासिबो जोंखौ दिनै बे हाबाफारियाव हेफाजाब होदों।